खुलुमबाय गिबियाव नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो चेनेल बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आरो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों साख्रिफोरनि बागै माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरै जोंनि नैबे आसाम सरकारनिफ्राय ADRE 3.0 नि गोदान एडभार्टाइजमेन्टआ माब्ला फैनो हागौ बिनिफ्राय जोंनि नैबे BTC सरकारनिफ्राय थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि भेकेन्सिया CSB नि थ्रुयै माब्ला फैनो हागौ आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बिनिफ्राय जोंहा दिनै गाबोन समफोरनि बिथोरावनो SSC नि फाइनाल रिजाल्टखौ होसिगोन दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना फिजिकेल होनानै दोननाय एबा फिजिकेलाव पास जानाय जायफोर नोंथांमोना मेडिकेलाव पास जाबाय नोंथांमोना फाइनाल रिजाल्टखौ दिनै गाबोन समफोरनि बिथोरावनो मोननो हासिगोन बे जाहैबाय जोबोद मोनसे मोजांनि रादाब मानो होनोबा गोबां भेकेन्सि दङमोन 50,000 नि बांसिन जोंहा भेकेन्सि दङमोन दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना पास जानानै दङ मेडिकेलाव नोंथांमोना निसय साख्रि मोनगोनखौ आङो आसा खालामनाय थाबाय दा बेनिफ्राय जोंहा दाख्लैबावबो SSC नि भेकेन्सिया फैदोंमोन गासै 25,000 नि बेबादि भेकेन्सि दंमोन आरो 25,000 बेसेबांबा दंमोन आं बारा एक्जेक्टलि गोसोआव गैजोबला दा जिखियानो जाया मानो बे 25,000 थ' जानाय नङा बे बारायखागोनखा नोंथांमोना हमना लाबानो जाबाय बियो 35, 40 नङाबा 50 नि बिथोराव नोंथांमोननि साख्रिनि भेकेन्सिया थागोनखौ नोंथांमोना आसाखौ खालामबानो जाबाय जायनि एग्जामा जोंहा फेब्रुवारि मासाव जागोन बेबादि जों खोनानो मोननाय जादों जायफोर नोंथांमोना दाख्लैबावै SSC नि थाखाय एप्लाइ खालामनाय फेब्रुवारि मासाव जागोनथ' बेबादि टेन्टेटिभ डेटखौ होनानै दोनदों नाथायबा मार्च एप्रिल बेबादिबो जाहैनो हागौ आरो एक्जेक्टलि डेटखौ दायो बुंनो हाथ'वा दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना गोसो होनानै दायो फरायखाबाय थाबानो जाबाय बारा गोबावथ' आरो सम गैला मास मोनसे मास मोननैल'सै आरो नोंथांमोननि थाखाय समा दा बिनिफ्राय फैदो जोंनि नैबे ADRE नि 3.0 एबा 3.0 नि एडभार्टाइजमेन्टआ माब्ला फैगोन जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ बुंखाबाय नैबे इलेक्सननि सिगां गोदान भेकेन्सि फैला ADRE नि भेकेन्सि फैलानो नोंथांमोना भेकेन्सिया फैगोन ना नैबे इलेक्सननि उनावसो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम दायो बेखौ बुंहरनाय जाबाय नैबे हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि सरकारा जाहाथे सरकाराव फैफिनो बिथांमोना बिनि थाखाय नोंथांमोननिसिम गोबां रादायखौ होगोन नैबे इलेक्सननि समाव जेरै बिथांमोना इलेक्सननि समाव बुंदोंमोन जोङो 1 लाख साख्रि होगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन 2021 नि इलेक्सननि समाव थिग बेबायदिनो बिथांमोना नै दायो 1.5 लाखसो बारबायदां बेबायदि बिथांमोना साख्रिखौ होबाय दा बेनिखायनो फैबाय थानाय 5 बोसोरनि थाखायबो बिथांमोना एनाउन्समेन्ट नोंथांमोननिसिम खालामनो हागोन जोङो जुदि सरकाराव फैबावोबा जोङो 50,000 1 लाख जों बेबायदि साख्रि होगोन होननानै नोंथांमोननिसिम बेखौ एनाउन्समेन्ट खालामना होखागोन आरो दा बेनिखायनो नोंथांमोना बयबो गोसो होनानै दानो फरायखादो मानो होनोबा भेकेन्सिया बे इलेक्सन जोबनायनि उनाव सरकारखौ जुदि गमामायैनो नैबे हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनानो दाफिननो हायोबा एडभार्टाइजमेन्टआ फैखागोनखा भेकेन्सिया फैखाथारगोनखा आरो 100% सियरलि आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरखायो आरो बेलेगनि सरकार जाबाबो साख्रिनि भेकेन्सियाथ' ओंखारना फैखागोनखा दा बेनि आरो बेलेगनि सरकार जायोबाथ' बांसिनसो साख्रिनि भेकेन्सिया फैनो हाबावगौ आरो सम्भावना दङ दा बेनिखायनो नोंथांमोना जायफोर नैबे ADRE 3.0 नि एडभार्टाइजमेन्टखौ नेनानै दङ नोंथांमोना नेनो नाङा साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआथ' फैखागोनखा नोंथांमोना माथ्र दायो स्टाडि खालामनायावल' गोसो होबानो जाबाय आरो नोंथांमोना दायो गोबां मटिभेटबो जाखाबाय जानो हागौ मानो होनोबा दाख्लै एसे सिगाङाव गोबां मानसिफ्रानो आसाम पुलिसनि साख्रिखौ मोननो हाबाय मैया दाख्लैसो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साख्रिखौ गोबां मानसियानो मोननो हाबाय दा बिथांमोना जायफोर साख्रि मोननो हानाय बिथांमोना गावबा गावनि ससियेल मिडियायाव पस्ट होनानै नोंथांमोननिसिम खोन्थाहरदों नोंथांमोनखौ मटिभेट खालामदों जाहाथे मटिभेट खालामदों माने बेबादिथ' थोंजोङै मटिभेट खालामाखै नोंथांमोनासो माने मटिभेट जादों बिथांमोननि पस्टफोरखौ नुनानै ससियेल मिडियायाव होनायखौ नुनानै नोंथांमोना निसय मटिभेट जादों जानो हागौ जेनेबा आंबो बे बाराव मोजाङै फरायनानै ADRE 3.0 नि साख्रिखौ लाथारगोन होनना नोंथांमोना मटिभेट जाबाय जानो हागौ बिथांमोननि ससियेल मिडियायाव होनाय पस्टफोरखौ गोबां बायदि बिथांमोना साख्रिखौ मोननो हाबाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जाबाय जायफोर नोंथांमोना मटिभेट जाबाय साख्रिखौ लाथारनो होननानै नोंथांमोना गोसो जाबाय गोसो होनना नोंथांमोना दायो फरायखाथारदो साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ देग्लाय बोसोरावनो फैखागोनखा इलेक्सननि उनाव नोंथांमोना ADRE 3.0 नि एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोना मोननो हागोन आरो साख्रिनि भेकेन्सिया खम जानाय नङा बुरजायानो जाखागोन नोंथांमोना सानना लाबानो जाबाय 30,000 बेबादिबो भेकेन्सि थानो हागौ मानो होनोबा इलेक्सननि समाव नोंथांमोननिसिम बिथांमोना गोबां रादाय होगोन दा बेनिखायनो बे रादाय होनायखौ बिथांमोना मावफुंनांगौ जाहैगोन जुदि बिथांमोना सरकाराव फैयोबा इलेक्सनाव देरहानानै सरकाराव फैयोबा दा बेनिखायनो गोसो होना नोंथांमोना बयबो फरायखाबानो जाबाय 100% सियर एडभार्टाइजमेन्टआथ' फैखागोनखा ADRE 3.0 नि थाखाय दा बेनिफ्राय जोंनि नैबे BTC निफ्राय थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि भेकेन्सिया माब्ला फैगोन बावैसोनि उनावनो फैनो थांगासिनो दं मानो होनोबा CSB खौ दाख्लै बावै जानुवारिनि 1 तारिखआव दाफुंनाय जाबाय CSB खौ मानि थाखाय दानाय जायो साख्रिनि एपइन्टमेन्ट होनायनि थाखाय एबा साख्रिनि रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ खालामनो थाखाय दा बेनिखायनो CSB नि जोहै
नोंथांमोना बावैसोनि उनावनो नैबे थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो नोंथांमोना बेखौथ' मिथिबाय थाखादों जानांगौ जोंनि नैबे BTC आव 39टा दायो डिपार्टमेन्ट दङ दा बे मोनसे डिपार्टमेन्ट जेरै एडुकेसन डिपार्टमेन्टनि इएमआनो जोंहा बेखौ बुंखाबाय रबिराम नार्जारि बिथाङा दा बिथाङा बुंनाय बादिबा एडुकेसन डिपार्टमेन्टआवनो 500-600सो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि भेकेन्सिया लांदां जानानै दङ दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ एक्सपेक्ट खालामनो हायो जोंनि नैबे BTC आवबो थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि भेकेन्सिया खमथारबाबो माने 10,000सो दंखायो आरो ओरैनो दाजाबना नायोबा दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना गोसो होनानै फरायबाय थाखा CSB निफ्रायबो एसे उनावनो इलेक्सननि सिगाङावनो फैनायनि चान्सआ दंबावोसो बिथांमोना जेनेबा इलेक्सननि सिगां नोंथांमोननिसिम एडभार्टाइजमेन्ट होनो हाबावगौ बायदिसो आरो नैबे थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनिखौ दा बेनिखायनो गोसो होनानै नोंथांमोना फरायबाय थागा नैबे BTC सरकारनियानो जा आसाम सरकारनियानो जा नोंथांमोना जायखिजाया बबेनिफ्राय रिक्रुटमेन्ट फैयो बबेनिफ्राय एडभार्टाइजमेन्ट फैयो नोंथांमोना जाहाथे एप्लाइ खालामनानै एग्जामखौ मोजां होनानै साख्रिखौ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना दानिफ्रायनो अलरेडि माने फरायखाबाय थाखादो आरो जाहाथे नोंथांमोना मोजाङै एग्जामखौ होनो हायो दा बिनिफ्राय अब्लाबो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरो BTC निखौ एसेबां आसाबो खालामना होननानै रिक्रुटमेन्ट प्रसेसफ्राबो जोंना जाथामला जायो बारा मोजां साबजाथाव जाया दा बेनिखायनो आसाम सरकारनिनो नैबे ADRE नि भेकेन्सिनि थाखायनो नोंथांमोना बांसिन थोंजोङै बेखौ गोसो होनानै फरायखानो थाखाय आं नोंथांमोननिसिम खावलायहरदों आरो जोंनि नैबे BTC आवबा फांफुं जाखायो नोंथांमोना बेखौथ' बयबो मिथिखागौआनो अब्लाबो नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरबाय आरो BTC आव बोरैबा नोंथांमोना खाफाल दङबा मोनफ्लांबो हागौ आरो BTC नि साख्रिखौ बुंनो हाया नालाय दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बुंहरनाय जाबाय दा बिनिफ्राय आदार थानाय भेकेन्सि सायावथ' आरो मा बुंबावनो दा जेबो खबरानो गैला माथो CSB खौथ' दाख्लै बावैनो दाफुंबाय CSB दाफुंजानाय चेयारमेन मेम्बारफोर बिथांमोना खेबसे माने प्रेसआव फैनानै बिथांमोना गावसिनि बिबुंथिखौ होफैनांगौमोन प्रेस कनफारेन्स बिथांमोना खेबसे खालामनांगौमोन बायदिखौ आं मोनदों बिथांमोना मा थांखि लादों बे जेनेबा मारै रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ खालामनो सानदों बेफोरनि बागै बिथांमोना माखासे खोथाखौ बिजिरना होफैबा मोजां जागौमोन बायदिखौ आं मोनदों आरो दा जिखियानो जाया मानो CSB खौथ' दाफुंना होबाय CSB नि मेन खामानियानो जाहैबाय BTC आव बेसेबां साख्रिनि भेकेन्सि लांदां जानानै दं बे लांदां जानायखौ सुफुंनायनि खामानि मावनाय दा बेनिखायनो CSB निफ्राय नोंथांमोना बावैसोनि उनावनो इलेक्सननि सिगां नोंथांमोना एडभार्टाइजमेन्ट नुनोबो हागौ नैबे थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि नङाबा जुदि फैयाबा इलेक्सननि सिगां फैयाबा नोंथांमोना इलेक्सननि उनाव एडभार्टाइजमेन्टखौ मोनखागोनखा जायखिजाया माने CSB नि रिक्रुटमेन्ट प्रसेसआ जोंहा जाखागोनखा थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि थाखाय दा बिनिफ्राय मोनसे खोथा दै एबाराव नैबे ADRE 3.0 नि गोदान रिक्रुटमेन्ट जाफैगोन दा बेहाय जोंहा रिक्रुटमेन्ट प्रसेसआ एसे सोलायनो हागौ जेरैबादि नोंथांमोना मिथिखादोंमोन बै समावनो जोंहा हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिम बेखौ खालामना होनो थाखाय थांखि लाबायमोन एग्जामखौ मोननै गिबियाव प्रिलिम्स एग्जाम जागोन बिनि उनाव मेन्स एग्जाम जागोन बेबादि होननानै बिथाङा थांखि लाबायमोन बिनि उनाव गोबां बेकलिस्ट जाबाय गोबां सोंखारिबाय एग्जाम खाथियावसो बेबादि मानो सोलायफैगोन होननानै दा बिनिखायनो नोंथांमोना बेखौ सानबानो जाबाय बे बाराव हले एबाराव खेबनै एग्जाम जागोन रिटेन एग्जामानो प्रिलिम्स गिबियाव जागोन बिनि उनाव प्रिलिम्सआव जायफोर नोंथांमोना क्वालिफाइ जागोन बिनि उनाव मेन्स नोंथांमोना होनांगोन बिनि उनाव इन्टारभिउ बेबादि जाहैनो हागौ आरो दा बेबादियाथ' जाखागोनखौ नोंथांमोना एक्सपेक्ट खालामदों मानो होनोबा बै समावनो बिथांमोना बेबादि खालामनो नागिरदोंमोन हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि सरकारा आरो बेनिफ्राय रिक्रुटमेन्ट प्रसेसआ बोसोरनै बोसोरथामाथ' जाखागोनखौ नोंथांमोना एक्सपेक्टखौ लाबानो जाबाय मानो होनोबा एक्सपेक्ट खालामबानो जाबाय आरो माने थांनाय नैबे ADRE 2.0 नि एडभार्टाइजमेन्टआ माब्ला फैदोंमोन अक्ट'बर 2023 आव जोंहा एडभार्टाइजमेन्ट फैदोंमोन दा जोंहा मा जागो 2026 फैबाय बोसोरनै बारबाय जोंहा अब्ला नोंथांमोना साननानै नायबानो जाबाय बोसोरनै बोसोरथामाथ' जोंनि नैबे आसामाव रिक्रुटमेन्ट प्रसेसआ लाखैयानो खारो BTC नाबो बेबादिनो दा बेनिखायनो नोंथांमोना एसे गोबाव सम हान्थिसरनांगोन बुंनाया जागोन ना जायासै नोंथांमोना बेबादिनो हान्थिसरनांगोन ना हान्थासरनांगोन बाथ्रा बुंनाया बोरै जाखो दा नोंथांमोना गोबाव सम नोंथांमोना परिश्रम खालामनांगोन आरो बे बाथ्राखौ आं नोंथांमोननिसिम बुंहरनाय जाबाय दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना आपडेटल' थाबाय थादो आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबाय थागोन एडभार्टाइजमेन्ट फैबानो आसाम सरकारनिफ्रायथ' इलेक्सननि उनावसो नोंथांमोना फैगोनखौ आसा खालामखादो साख्रिनि एडभार्टाइजमेन्टखौ आसाम पुलिसनि दायो जोंहा एप्लाइ खालामना सोलिगासिनो दङ जायफोर नोंथांमोना आसाम पुलिसनि साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामाखै गोख्रैनो एप्लाइ खालामना लाबानो जाबाय साख्रिनि भेकेन्सियाथ' बारायखागोनखा बियो 5,000सिम थांखागोनखा जेरै बिथांमोना 5,000 होगोन होननानै बिथांमोना बुंखादोंमोन चिफ मिनिस्टार बिथांनो आरो बेनिफ्राय जोंनि नैबे BTC निफ्रायथ' फैखागोनखा नोंथांमोना टेनसन लाना साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ फैनो थांगासिनो दङ नोंथांमोना बयबो गोसो नाला फरायबानो जाबाय दा बेखिनियानो मा नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो शेयार खालामदो माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय बे भिडिअखौ बयबो शेयार खालामदो आंना बारा बुंनायानो जालायलाङासै मिनिंफोरखौनो बावलायलांबाय बोरैबा बुंलायलांबाय आं दहाय दा जेखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम बेखिनि आपडेटखौ नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों